जिल्लानि रामपुरबिद दखलानि सिङाव कम्पिटिसन नार्जारि जावरिखान फोथाराव निश्चय भविष्य मैं जब उपस्थित कक्राझार जिला अंतर्गत सेरफांगुरि कम्पिटिसन जावरिखान फोथार इतिमध्ये निखिल बर सरकार 52 সংখ্যক যেটো বার্ষিক অধিবেশন এই যোৱাকালিৰ পৰা চলে 3 দিন কাৰ্যসূচী চলিব ইতিমধ্যে আজি কাৰ্যসূচী ইয়াত ৰাতিপুৱা ভাগত ইতিমধ্যে 30 কনকৈ ইয়াত পতাকা উত্তোলন কৰা হৈছে তাৰপিছত ইয়াত পেৰেড মাৰ্চ কৰা হ'ব আমি ইতিমধ্যে নিখীল বৰ চৰকাৰ Amai Borowai, Tema Sapariau, Bahadalana Hanai, Ausu Hanja, Kurangi, Banjaya Patni, Naidengiri, Nujamaya Hanai, Raja Logose, Hanai Logobo, Bismo, Sedar Bazar Borowai, Tema Sapari, বাকন রাখি আছে আমি বাকন রাখা जोंनि दैदेनगिरि कनकेश्वर नार्जारि बिथांनि जिउ सोलेरा सोरगोआव आलो गोजोनै थायो बिथांनि थाखाय अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबबाय बे हाबाफारिनि गेजेरजोंनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म आरो थांनाय गोलाव समाव बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जालांनाय साफ्रोमबो जोंनि मुंख्लंफोरनि सोरगोआरि जिउ सोलेरनि अराय आलो गोजोननि थाखाय आङो बे समाव आर'ज गाबबाय रामान गोनां रायजोफोर जोङो दिनै बयबो गोग्गानाय मोनदों जे बे आफाद दुलाराय बर' फरायसा आफादा 52 बोसोराव आगान होफैनाय बे थांनाय गोलाव 52 बोसोराव बर' हारिनि थामोनथा बर' हारिनि रैखाथि बर' हारिनि सिनायथि बर' हारिखौ सोरगिदिं जौगाहोनांगौनि थाखाय माखासे हाबाफारि लानानै बे 52 बोसोरखौ हाबा मावनानै बारबोबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जोनोम जाजेननाय समनि जि माखासे थासारिमोन आरो आथिखालनि जि थासारि बेवहाय गोबां सोलायनाय जोङो नुनो मोनदों जोंनि थासारिया सोरगिदिं सोलायदों मुलुगा सोलायदों मानसिफोरनि साननाय हनाया सोलायदों नाथाय बर' हारिनि जि खाफाल बियो दाबो सोलायाखै दुलाराय बर' फरायसा आफादखौ बै समनि दैदेनगिरिफोरा जोंनिफ्राय जौगानाय हारि खुंगिरि हारि एबा जायफोरखौ मेनस्ट्रिम होननानै बुङो बै हारिफोरा सोबख'नाय गादबनाय नासयनाय थगायनाय बेबायदि थासारिनिफ्राय उदां खालामनो थाखाय मोनसे जांख्रिखांनाय लाबोनो मोनसे रिभलिउसन लाबोनो थाखाय मेंनाय गैया गिनाय गैयाजासे हारिनि हाबा मावनो थाखाय बै समाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ जोनोम होदोंमोन जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जारिमिनखौ नायोबा नुनो मोनो जोनोम जाजेननाय समाव जिफोर थासारिजों मोगा मोगि जानांदोंमोन बे थासारिया दाबो जोंनि मोगथां सिगाङाव दंबाय थायो दा बेनिखायनो सोरगिदिं मुलुगा सोलायदोंब्लाबो थासारिया सोलायदोंब्लाबो जोंनि हारिनि खाफाला सोलायाखै होननानै आं बुंगोन रायजोफोर सासे मानसिनि जिउआव मोनसे फेमिलियाव न'खराव मोनसे समाजाव मोनसे रायजोआव मोनसे हादोराव गोबां रोखोमनि जुजिनां थासारिफोर फैयो जुजिनां थासारिया जुजिनायनिफ्राय जोबजासिम थायो नाथाय बे थासारिखौ जोङो मोगा मोगि जालांनो हायाबा जोङो थावरिनानै थानो हाया दा बेनिखायनो बे थासारिजों मोगा मोगि जानोनो थांनाय 52 बोसोराव दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंदों नाजादों आरो गोब्राब हाबा मावनानै बे थासारिखौ सोलायनानै बर'खौ बुहुमाव मोनसे गेरेमसा हारि एबा गेदेमा हारि महरै दानो हाबा मावदों दिनै बे 52 बोसोर दुलाराय बर' फरायसा आफादनि बे समाव जाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरुनि जिल्लानि दख'नानि इउनिटनि बिबानगिरि जानानै दङ आरो गुबुन गुबुन कलेज इउनिभारसिटिफोराव दिनै शिलं इउनिट दिल्ली इउनिट गुबुन गुबुन इउनिटफ्राव जायफोरा बिबान लानानै दङ आङो जोंनि गासैबो दैदेनगिरि मावथि लोगोफोरखौ आं खावलायनो सानदों जे बर' हारिया उदां जागोन बर' हारिया गेरेमसा जागोन बर'
बियाव दिनैनि रावनाव आंनिफ्राय जोङो जौगालांनो हानाय नङा दावगालांनो हानाय नङा दिनै जोंनि मोखां सिङाव गोबां चेलेन्जेस फैदों जोंनि नसुंसेराव रायजो जानाय हारिफोरनि साननाय हनाया जोंनि फारसे मोजां नङा बिथांमोना गाव गावनि खोथाखौ सानदों जेरै जों सानदों बिथांमोना गावनिखौ सानखागोन बेखौ लानानै जोंहा खर' सानानै जेबो राहा गैया गुबुन हारिया जों गावनि हारिनि थांना थानायनि खोथा सानदोंब्ला बिथांमोनाबो गावसिनि हारिनि थांना थानायनि खोथा सानगोन नाथाय खोथाया जाहैबाय बर'फोरा बुंनाय बायदि लिभ एन्ड लेट लिभ बे मन्त्रखौ लानानै बयबो आवगायलाङोबा जोंहा जेबो साननांगौ गैया नाथाय माखासे हारिफोर दङ जायफोरो गावसोर थांना थानो थाखाय मालायखौ फोथैनो नागिरो आं थांना थानांगौबा नों थैनांगोन बेबायदि मोनसे सिन्थाजों बेबायदि मोनसे आयदा लानानै बिथांमोना दावबायो बेवहायसो जोंहा साननांगौ जानानै फैयो दिनै आसामनि जि असमिया हारि बिथांमोननि साननाय हनायाबो बेबायदिनो थांनाय 30 बोसोराव आरो दासिम बिथांमोननि साननाय हनाया जेबो सोलायाखै मैया जोङो नुनो मोनदों आसाम सरकारा जि मोनसे गिलिरनि सोमावसारनाय जादोंमोन दिनै सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्ट जाफैबाय बे एक्टखौ सोलायनायनि थाखाय जि मोनसे सोमावसारनाय फैदों बे एक्टखौ फोसाबनो थाखाय बेवहाय गावसिनि हारिनि मानसिफोरखौ गोजोन होनो थाखाय माखासे बिथांखि लादों गुबुन गुबुन हारिफोरा अट'नमास काउन्सिल होदों डेभेलपमेन्ट काउन्सिल होदों बेवहाय जोंहा बारा बुंनांगौ गैया बे हारिफ्राबो जौगानायनि मोन्थाय दङ नाथाय दिनै आरोबाव मोनसे बिथांखि लादों बे जाहैबाय असमिया रावा जेरैखि जाया थाखो 10 सिम गासैबो मिडियामनि फरायसाफ्रा फरायथारनांगोन होननानै बेवहाय बिथांमोना बुंदों बराक भेलि टिसिसि आरो हिल्स ओनसोल बेवहाय माने बेयो इमप्लिमेन्ट जानाय नङा होननानै बुंदों नाथाय बेराफारसेथिं बिथांमोना बुंदों जे गासैबो फरायसालियाव बेयो इमप्लिमेन्ट जागोन आं दिनै बिथांमोनखौ सोंनो नागिरदों बेवहाय बे आसाम हादोरसायाव असमिया रावाल' थांना थानायनि मोन्थाय दङ नामा गुबुन रावा थांना थानायनि मोन्थाय गैया नामा অতি গুৰুত্বপূৰ্ণ কথা অতি গুৰুত্বপূৰ্ণ কথা অসমীয়া ভাষা জাতি দিয়াৰ কাৰণে সাতখনি হৈ গ'ল বিভিন্ন আজি নতুন নতুন ৰাজ্য গঠন হৈ গ'ল এটা সময়ত বড়ো অসম আছিলে মিজোৰাম মণিপুৰ মেঘালয় ত্ৰিপুৰা একেলগে বড়ো অসম হৈ আছিলে কিন্তু সেই সময়ত নেতৃত্বই অসমীয়া ভাষাক চবৰ ওপৰত জাপি দিয়াৰ কাৰণে নিজৰ নিজৰ ভাষা সংস্কৃতি অস্তিত্ব ৰক্ষাৰ স্বাৰ্থত চবেই নিজৰ নিজৰ পৃথক ৰাজ্যলৈ আজি গুচি গ'ল আজি অসম বুলি যিখিনি আছে ইয়াতো বহুত জাতি জনগোষ্ঠী আছে তাৰে সকলোৰে সংস্কৃতি আছে সুন্দৰ সুন্দৰ জনগোষ্ঠীসকলৰ আজি সংস্কৃতি আছে ভাষা আছে এই ভাষাখিনি জীয়াই ৰখাটো অসমৰ দায়িত্ব নহয় জানো আজি অসমৰ অসম চৰকাৰ অসমৰ জাতীয়তাবাদী নেতৃত্বই যেনেকৈ আজি দাবী কৰিছে যে অসমীয়া ভাষা ইয়াৰ ৰাজ্যিক ভাষা হৈ থাকিব লাগিব আমাৰ ৰাজ্যিক ভাষা হৈ থকাৰ আমাৰ কোনো সুবিধা নাই অসমীয়া ভাষা ৰাজ্যিক ভাষা কনষ্টিটিউচনেল মৰ্যাদা পালেও নাপালেও আজি চলি আছে আৰু আমি আন্তৰিকতাৰে অসমীয়া ভাষা কৈ আছো মৰমেৰে কৈ আছো সন্মানেৰে কৈ আছো অসমীয়া সংস্কৃতি আমি সকলো গ্ৰহণ কৰিছো আমি চবে লৈছো আমি সকলো মানি চলিছো আজি আমি সকলো এইখিনি কৰি পেলাই আমি গৌৰৱান্বিত হৈছো কিন্তু কথাটো হৈছে আজি বাৰে বাৰে কিয় এইটো জাপি দিবলৈ ওলায় কিয় জাপি দিবলৈ বিচাৰে নেশ্যনেল পলিচি যিটো আছে এডুকেশ্যন পলিচি এইটো কি লেংগুৱেজ কৰা হয় এই লেংগুৱেজ কৰা নিজৰ নিজৰ অঞ্চলত নিজৰ নিজৰ ঠাইত মানে নিজৰ মাতৃভাষাটো চলিবলৈ দিয়ক ৰাইট টু এডুকেশ্যন যে হৈছে তাৰ ৰাইট টু এডুকেশ্যন একো কৰা হৈছে এলিমেণ্টাৰী লেভেলত মাতৃভাষাত শিক্ষা গ্ৰহণ কৰিবলৈ পাব লাগে আজি অসমৰ বড়ো ভাষা বিচিচি চলোৱাৰ কথা কৈছে বৰাক ভেলী বেংগলী ভাষাৰ কথা কৈছে কিন্তু বাকী ভাষাবিলাকৰ কি হ'ব ইয়াত মিচিং ভাষা আছে ইমান সুন্দৰ মিচিং গীত শুনিবলৈ সকলোৱে ভাল পায় ইয়াত কাৰ্বি ভাষা আছে কাৰ্বি গীত শুনিবলৈ সকলোৱে ভাল পায় সকলো গীত শুনি ভাল পালে নহ'ব কাৰ্বি ভাষা জীয়াই থাকিব লাগিব ৰাভাসকলৰ ভাষা আছে ৰাভা গীত শুনিবলৈ সকলোৱে ভাল পায় ৰাভা নৃত্য চাইবলৈ সকলোৱে ভাল পায় খালি ভাৰতৰ মন্ত্ৰী আহিলে প্ৰধানমন্ত্ৰী গৃহমন্ত্ৰী আহিলে ৰাভাসকলক মিচিংসকলক বড়োসকলক তিৱাসকলক আজি আদি নৃত্য কৰিব দিলে নহ'ব এই ভাষা সংস্কৃতি কোনে জীয়াই ৰাখিব আজি অসমৰ অসমীয়া ভাষা অসমীয়া মিডিয়াম আছে স্কুল কলেজত ইয়াৰ নিশ্চয় সন্তুষ্ট হোৱা নাই আৰু কিবা কিবি লাগে তেনেহ'লে বাকী অসমৰ কাৰণে চেষ্টা কৰিব শিক্ষক অসম চৰকাৰে চেষ্টা কৰিব লাগিব আমি নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ পৰা অসম চৰকাৰক আহ্বান জনাইছোঁ যে ভাষাৰ ক্ষেত্ৰত
কোনো বৈজ্ঞানিক টাকা দিব বড় কথা আছে যে বিজ্ঞানী হিসাবে চলে আছে বিজ্ঞানী হিসাবে চলে টাকা দিব কিন্তু আজি বড় কথা বড় মিডিয়া যে 46 বছর এই 46 বছর আজকে পর্যাপ্ত পরিমাণ ঠিক নাই স্কুল বিদ্যালয় নাই বিজ্ঞানী ভাষা সাইন্স অঙ্ক মাস্টার নাই বিজ্ঞান মাস্টার নাই এনে বড় মিডিয়া হিসাবে আছে বেলেগ স্কুলের মাস্টার অ্যাপয়েন্টমেন্ট দিয়ে আমার স্কুলে আমরা অ্যাপয়েন্টমেন্ট দিয়ে কলেজ বিলাকে আজ প্রফেসর নাই ইয়ার কারণে আমরা বলা যাবে কিতাব পড়তে না পারে এইবার বড় মিডিয়াম কিতাব পড়া 20 মাস আছে 10 মাস আছে 8 মাস আছে কিন্তু বড় মিডিয়াম কিতাব 20 মাস আগে থাকে কিন্তু কি হল কারণে আছে মানবিক কমিটি আজ রাজশাসী বিভাগে বিভিন্ন প্রজেক্ট আইব ইয়ার কারণে বাস আছে যে দায়ী আমার বাবা দায়ী কি মিসিসি বাবা কেন্দ্রীয় বাবা দায়ী কি আজ এই রাজশাসী বলো অটোনমাস যেগুলো আছে গভর্নমেন্ট কাউন্সিল যেগুলো আছে আমি এটা পারে ওই রাজশাসী বলে ওটাই বড় বড় প্রক্রিয়া নিয়ে আছে কিন্তু বড় বড় কেন যে রাজশাসী বলো নিজের প্রক্রিয়া আমি হই না আমি ঠিক বড় জুড়ে যাই বলি বদলে বিশ্বাস করে কোন বাস চাই আমি পারে না বদলে বিশ্বাস করে বাস সিএ হয়ে যায় এখানে বড় বড় ভাষা নিয়ে কেউ যায় তিনি কথা আমি ইংলিশ করে আমি নিজের ভাষা আর বদলে বিশ্বাস করে আমি আমাদের আছে কারণ ভারত আর্টিকেল স্পষ্ট লেখা আছে যে ভারত চিঠি সাড়ে পার্লামেন্টে দুটাই জোর করে কোন ভাষা অঞ্চল ভাষা নাই কোন ভাষা অঞ্চল এই অঞ্চলের যে জনগোষ্ঠী নিরাপত্তা পায় নাই এই অঞ্চল ভাষা ভাষী নিরাপত্তা পায় নাই উন্নয়ন পায় নাই এই অঞ্চলে আমরা দুটাই জনগণের বিশ্লেষণ করতে পারে আর ওখানে বলেও এই ভারতের মধ্যে নিজের ভাষা ভাষী অস্তিত্ব পরিচয় হয়েছে যে কারণে নিজের জিজিলি মানে ভূমি মাটি এই যে টাকা দেওয়ার কারণে বদলে হয়েছে আজ অটোনমাস চলছে আমি পাইছো আপনারা সবার কিছু জনগোষ্ঠী বলো কিছু কাউন্সিল সেক্রেটারি আলিয়া কোনো ব্যাপার হয় না কিন্তু আজি এনে একটা নির্ণয় যত কোনো জনগোষ্ঠী হয় কোনো সমস্যা হয়েছে জিআই থেকে হয়েছে সংগ্রাম হয়েছে কুনবা গণতান্ত্রিক সংগ্রাম হয়েছে সংগ্রাম হয়েছে এনে কথা হয় কুনবা জাতি জনগোষ্ঠী ভাষা দিকে করে কুনবা নিয়োগ করে কুনবা নেগলেক্ট করে এই দুইটি পরিমাণ হচ্ছে হব এই কারণে আমরা চর্চা করছো যে সকল ভাষা স্বীকৃতি অসমৰ এটা মিনি এনে এটা জনজাতীয় বলা যায় বিভিন্ন ভাষা আছে এই ভাষা আপনাদের বলে দিব আৰু আমি বলে ৰাজনীতি কৰিব আমি আপোনালোকক আহ্বান কৰিছো অসমৰ কেতিয়াবা কিছুমান শিশুসকলে সংগ্ৰাম আছে এই সংগ্ৰামবিলাক আমি নিখিল বড়ো ছাত্ৰসন্থা বড়ো জনগোষ্ঠী আমি ভালকৈ খুব ক্লোজলি আমি চাই আছো কৰি আছো আমাৰ প্ৰশ্ন তুলিছে বড়োসকলে আমাৰ সংগ্ৰাম সমৰ্থন দিয়ে না নিদিয়ে আমাৰ সাবজেক্ট ভাল পায় না নাপায় এই কামটো বড়োসকলে কৰিব এই কামটো বড়োসকলে কৰিব বড়োসকলৰ কথা বড়োসকলকে চিন্তা কৰিবলগীয়া আমি কাৰো জীৱন যাপনত কাৰো সেলফ ডিটারমিনেশন কাৰো জাতি হিচাপে জীয়াই থকাৰ এজেণ্ডা আমি অনুভৱ কৰিব বিচাৰো আৰু আমাৰ দিব লাগে আজি অসমীয়া মূলসুঁতিৰ যি সংগ্ৰাম চলি আছে এই সংগ্ৰামত বড়োসকলে কোনোদিনে বিৰোধিতা কৰা নাই আৰু এইবাৰ সৃষ্টি হোৱা নাই যোৱা সময়ছোৱাত যিবিলাক সংগ্ৰাম হৈছে এনআৰচি সংগ্ৰাম আমি একেলগে আছো যেতিয়া কেৱল সংগ্ৰাম হৈছিলে তাত আমি একেলগে আছো কোনো এটা সংগ্ৰামত নিখিল বড়ো ছাত্ৰসন্থা বা বড়ো জনগোষ্ঠী ইয়াৰ পৰা দূৰ পায় কিন্তু যি সময়ত বদলে অঞ্চলৰ এটা পৰিৱেশ হয় পৰিস্থিতি হয় বড়োসকলৰ অধিকাৰৰ কাৰণে সংগ্ৰাম হয় তাত কিন্তু আমি সেই সকলৰ নেতা এই সকল মানে ইণ্টেলেকচুৱেলৰ পইচা আমি দেখিবলৈ নাপাওঁ আজি বড়োলেণ্ডত বড়োসকলক বড়ো অনাবড়ো কৰি সৃষ্টি কৰি পেলাই বড়োসকলক এগুৰা কৰাৰ কাৰণে এটা চলন চলিছে এই সময়ত এই সকলোৱে মাত মাতা নাই আমি আপোনালোকক আহ্বান কৰিব বিচাৰিছো যে আজি বড়োলেণ্ডত বড়ো অনাবড়ো সৃষ্টি হ'ল অনাবড়ো বুলি যি সংগ্ৰাম চলিছে এই সৃষ্টিকৰ্তাবিলাক কোন হয় তেখেতসকল আমেৰিকাৰ পৰা আহিছে নেকি
তেখেতসকলৰ নিউজবিলাক কোনে চপাই আছে, তেখেতসকলক ইণ্টেলেকচুৱেল ইনপুট কোনে দিছে, তেখেতসকলৰ দিশ নিৰ্ধাৰকসকল কোন হয়, আজি আমিও জানো, আমিও বিচাৰ কৰোঁ, আমিও চিন্তা কৰোঁ। সেইকাৰণে আজি আমি শংকিত হৈছোঁ যে আমি আইনৰ কাৰণে অইনৰ মাইক ভাল পাই বুলি ক'বলৈ যাওঁতে নিজৰ মাত পাহৰি যাবলৈ ওলাইছোঁ, অইনৰ গীত মাত শুনি নিজৰ গীত মাত পাহৰি যাবলৈ ওলাইছোঁ। আজি আমাৰ এনেকুৱা এটা পৰিৱেশ পৰিস্থিতি হৈছে আৰু সদায় আমাৰ কৈ দিয়া কোৱা হৈছে, দেখুওৱা হৈছে যে তোমাৰ মা হয় অলপ হীন হয়, তোমাৰ ভাষা অলপ হীন হয়, তুমি যি কাম কৰা এইটো মানে ভাল কাম নহয়, মই ভাল কাম কৰিলে ভাল কাম। এইকাৰণে আজি আমি পুনৰ চিন্তিত হ'বলৈ বাধ্য হৈছোঁ। যোৱা ৩০-৪০ বছৰে যিবোৰ জ্বলন্ত পৰিৱেশ পৰিস্থিতি আছিলে বদলে অঞ্চলত নিজৰ সেল্ফ ডিটাৰমিনেশ্যনৰ কাৰণে নিজৰ জাতি জীয়াই ৰখাৰ কাৰণে যে সংগ্ৰাম আছিলে, এই গোটেই সংগ্ৰামটো বহু জাতীয়তাবাদ আৰু হাইলেণ্ড বুলি এটা এষ্টাব্লিছ কৰা হৈছে। বড়ো উগ্ৰপন্থী বেলেগ উগ্ৰপন্থীবিলাকক জাতি ধৰি উগ্ৰপন্থী কোৱা নহয়, ইয়াত সশস্ত্ৰ সংগ্ৰাম কৰিছে বহুত জনগোষ্ঠীৰ আজি সশস্ত্ৰ সংগ্ৰামবিলাক আছে, কিন্তু বড়োসকলৰ ক্ষেত্ৰত উগ্ৰপন্থী বড়ো জনগোষ্ঠীৰ কিবা এটা ভুল হ'লে এইটো গোটেই জাতিক জগৰীয়া কৰে, কোনোবাই আজি তেনেকুৱা ধৰণৰ আমি চিন্তিত হৈছোঁ। সেইকাৰণে ডাঙৰ এটা যুঁজলৈ আমাৰ নাই, কোনো এটা জীৱন ধ্বংস কৰিবলৈ আমাৰ নাই, কাহানি পঢ়িব কাৰণে আমি হাজাৰ হাজাৰ মানুহ মাৰি আছোঁ আৰু আমি বিনোদন কৰিবলৈ সাজু হয়। জাতি জীয়াই থাকিব লাগিব, ভাষা জীয়াই থাকিব লাগিব, ভূমিৰ নিৰাপত্তা লাগিব, উন্নয়ন লাগিব, শক্তিশালী অধিকাৰ লাগিব, মানৱ অধিকাৰ লাগিব, আমাৰ সামাজিক অধিকাৰ লাগিব, সাংস্কৃতিক অধিকাৰ লাগিব। ল'বলৈ যাওঁতে অধিকাৰ পাবলৈ যাওঁতে আমি বিমুক্তিৰে কোনো এটা ভাইলেন্স, কোনো এটা মানে জীৱন জলবায়ু এটা পৰিস্থিতি সৃষ্টি কৰিবলৈ আমি সাজু হয়। সেইকাৰণে যিসকলে আজি সংগ্ৰাম কৰি আছে, আপোনালোকৰ লগত আমাৰ মৰেঞ্চ আছে আৰু যি লাগে আমি আপোনালোকৰ লগত আমাৰ ছ'চিয়েলিটি আমাৰ প্ৰেজেঞ্চ আমি আপোনালোকৰ লগত পাওঁ। কিন্তু এনেকুৱা সময়ত আমি মেহনত কৰিব নোৱাৰোঁ, যি কাম আমাৰ ভাল হ'ব পাৰে আমাৰ চিন্তাধাৰা ভাল নহ'ব পাৰে, এই কথা আপোনালোকে চিন্তা কৰক। সকলো নিজৰ চিন্তা কৰিছে আমাৰ লগৰ ini masalah bersama ini masalah sebenarnya menurut saya kasih sesuatu bahasa Cina kau bawa ni saya kalau ada hari sama jauh sampai kau bawa ni firman besok mau Facebook itu TV media berbagai hari saya Boro hari sosial hari tangai bahasa sosial media Boro saya kita Begilau soal kami soal biar kita soal ini soal memang soal yang good data soal malah jadi soal muzazam administration jauh jadi hari ini akses bima macam ini selesai kau ni jadi cakap ini lebih dia orang asas cantik ini jadi macam semua berbeda tapi dia semua pada cakap ini di mereka bersesuaian jam minum semua jam gelap semua ini banyak ayo berapa kita jangan jadi orang menses hanya jangan Boro hari ini selesaikan tapi ini asas selesaikan ini semua selesaikan Anak-anak yang seperti ini, jadi saya akan bermain dengan anak saya teknologi Indonesia bodoh apa misi
थांनो गोनां जादों उन्दै बैसोआव हाबा जानायनि बायदिसिना थासारिजों लानानै जुजिनो गोनां जादों मानो होनोब्ला मानसिफोर जोङो नोजोरजों गोख्रों खालामा मोनसे खामानिखौ न'खरनि खामानिखौ जों मावबाय थानो जाया मोनसे जायगायाव मोनसे थासारिखौ जोबनानै थागोन जोंनि जोंनि उनाव जोंनि फैदों गोदान गोदान आगान फैदों नाथाय एखे थासारि बै गलायनाय समाजाव थानाय समावनो जौ जुवानि नामखौ सिबिनायनि गेजेराव थानांगोन लेखा फरायनाय फैदों आरो दिनैनि आगाना दिनैनि जिल्लायाव एखे खोथाखौनो बुंबाय थानांगौबा हारियाव सोलायनाय लाबोगोन नाथाय दिनै जों समायना लानांगोन बर'जों मोनसे गिदिर खामानि मावनांगोन बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा दानांगोन बर' हारिखौ गेदेमा खालामनांगोन बिनि थाखाय जों साफासे बेसेबां मावनांगोन जों साफासे बेसेबां मेहनत बाहायनांगोन जों साफासे बेसेबां थाखा फैसा बाहायनांगोन दिनै बर'फोरनि गेजेरावबो रां रुफा गोनां मानसि फैबाय दा रां रुफा गोनां मानसिफ्रा हारि जौगानायनि थाखाय रां रुफाखौ बाहायनो बाहायाखै जोंनि गेजेराव एफा एनै धोनि मानसि जाबाय बे धोनि मानसिफ्रा हारि जौगानायनि थाखाय साननो सानाखै दिनै टिभि चेनेल खुलिनो हानाय मानसि फैबाय उन्दै उन्दै गथ'फ्रा दिनै मबाइल लानानै मिडियानि मोनसे जौगाखांनाय लाबोदों नाथाय जोंनि गेजेराव इलेक्ट्रनिक मिडिया खुलिनो हानाय गिदिर टिभि चेनेल खुलिनो हानाय खर'खर थाखा गोनां मानसि फैबाय नाथाय बै मानसिफ्रा हारिनि फारसे राव जौगानायनि फारसे एसेबो बिथांमोना सानाखै बे नाथाय हारिनि थाखाय मोजां नङा दिनै गोरों मानसिफ्रानो थिर खेला होनाय जुवा खेला होनाय बहाबा बायदिसिना केसिनो होनाय बेवहायसो बेस्थ' जानाय नाथाय आबादारिफ्रा मा जादों गामिनि उन्दै उन्दै लाइमोनफ्रा मा जादों मोजाङै लेखा फरायनो मोनाखै आबादारिफ्रा मोजाङै आबाद मावनो मोनाखै जोंनि बिमाफोरनि अबस्थाया मा जादों गामि ओनसोलाव रायजो जाग्रा मानसिफोरनि थासारिया मा जादों बेखौ लानानै रावबो बेस्थ' नङा राजखान्थिखौ ओरैबायदि सोलोंबाय राजखान्थिनि बागै जों मानसिफ्रा दिनै गोरों गोरा बाथ्रानि मानसिफ्रा जों मिथिनाय जाबाय दा ओंखायनो मावथिफोर जोङो मिशन क्वालिटी इडुकेशननि हाबाफारि बिखौ थुनलाइ नङा बिखौ थुनलाइ मावलांबाय थानांगोन बड'फा मिशननि गेजेरजों लाइमोनफोरखौ सांग्रां खालामनाय जौ जुवा बन्द खालामनाय गासैबो बिथिङाव हारिखौ सांग्रां खालामनाय बे हाबाफारिखौ लाबाय थानांगोन दा बेजों लोगोसे दिनैनि समाव बयबो मिथिनो लुबैदों बर'नि सावस्रिया मा मा थांदों मानो होनोब्ला बड'लेण्ड मोननांगौआ जोंनि मोनथाय नाथाय बड'लेण्ड होनाया सरकारनि थांखि आरो सरकाराव जाय सुबुङा जिरायनानै दङ बे सुबुङा जोंनि बिदा फंबाय नङा बै मानसिफ्रा जोंनि बिमा बिफा नङा बिथांमोना दिनै गावसोरनि उदैयाव मावोबा गावसोरनि मोननांगौखौ मोनजोबबासो मालायनि सानो दा बेनिखायनो जोङो थांनाय समफोराव जोंनि सोमावसारगिरिफ्रा जोङो बयबो बे खोथाखौ बुजिबोनानै जोङो माखासे खामानिखौ एखे मावदों मोनसेया जाबाय सोमावसारनाय मोनसेया जाबाय सावरायनाय दा दिनैनि समावबो जोङो सोमावसारनायनि अनगायै जोंनि हारिया गोदोनिफ्रायनो जेबो मोनाखै इयुनावबो जोङो माबा मोनसे मोजां मोनाखै ओंखायनो दिनै सोरबा बुंनो सानो जे सरकारजों सावरायनाया जाबाय थागोन आरो माने सोमावसाराब्लानो जों जेबो मोनाखै आरो दिनैसिम जाय सरकारा आसामाव दङ दिल्लीयाव दङ जों फोथायनो हानाय जाय सरकार नङा बिथांमोना जोंनि बिदा फंबाय नङा दा बेनिखायनो सोमावसारनायाबो थांबाय थागोन सावरायनायाबो थांबाय थागोन सरकारनि मानसिफ्रा माबा माबि बुंनानै दिनै गोसोखौ एखनबा बोनो नागिरो माबा माबि थुनफा जासिम बिथांमोना ओरै लायला नाथाय जों दुलाराय फरायसाफोरा जों अराय सम जों मोनसे गोख्रों मोनसे नोजोर होनानै जाबाय जि गोरोबथा खालामनानै बर' हारिया अखानायैनो राजानाव फैफिननो गोनां जायो बेबायदि गोरोबथाखौ खालामनाया जि गोरोबथा खालामनानै खावसेया मोजां खावसेया मोजां जि गोरोबथा खालामनानै खावसेया मोखां सायसा जागोन बेबायदि गोरोबथाखौ खालामनाया दा ओंखायनो सरकारनि मानसिफोरखौ बुंदों जे बड'लेण्डनि जेंनाया पारमानेन्टलि जोबनांगोन बेजों लोगोसे बड'लेण्डनि बाहेरायाव थानाय जायफोर बर' फिसाफोर संसार जानानै दङ गुबुन हारिफोरनि नांथाबनाय सेसनाय थैलायनाय बायदिसिना थासारियाव बै बर' फिसाफोरा राजखान्थि मोननांगोन आरो बेजों लोगोसे कार्बि आंलंनि जि हिल्स स्टेटास मोननांगौ बियो दिनै सिटियाव दंब्लाबो दासिमबो मोनथाम मोनाखै दा बेखौबो लानानै जों सरकारखौ बुंदों ओइबार माबा मोनसे जुदि खालामनांगौब्ला आरो बे सिटियाव थानाय फरायसाफोरा थानांगौब्ला बे ओरैबायदि मोनसे सोरजि जानांगोन जे जोङो 50 बोसोर फैगौ जाहाथे राजाफोरा फैफिननो जाया बे खोथाखौ लानानै जों सरकारजों सावरायगासिनो दङ आरो सरकाराबो जोंनो बिजिनेस होनो नाजादों जे जेरैबायदि जोङो माबा मोनसे सलुसन लाबोनायाव बर'फोरनि जेंना सुस्रांनाय दङ
नाथाय जोबथारनायफोरखौ गोरलैयैनो फोथायना लानाया मोजां नङा। दुखुनांथाव बिसोर मानगोनां रायजोफोर पुलिस मिलिटारिजों होसोजानानै पुलिस मिलिटारिजों बायदिसिना दिनै खस्थ' मोननानै मानसि थैनाय थैनाय बेबायदि थासारिखौ मावनानै जोंनि सोरबा सोरबा दैदेनगिरिफोरा राजखान्थि सायाव हाबफानो नागिरो। दिनै बर'नि गेजेराव गोनो गोथो जादों। आंजोंसो सुखि जागोन, आंसो सुखि खालामगोन, नोंथांमोना बेवहाय बाहागो मोननाय नङा, आमखायासो सुखि खालामगोन, आमखाजों थांगोन, थुख्राजों थांगोन। सुखिया जाया खालामा मानो बे बर' जाथिनि थाखाय जानांगोन मानगोनां रायजोफोर। सुखिया जायाब्लानो बे बर'नि थाखाय जानांगोन आरो सुखि जाया खालामा मानो बे बर' जाथिनि थाखाय खालामनांगोन। ओंखायनो जों जे गावजों गाव होंगो खालामनानै लाया दिनै माबा मोनसे मोजां मोनदों बर' हारिया खौसे जानांगोन। बे खौसे जानाया बर' हारिनि बेसेबां मोनसे गोब्राब खामानि जानानै फैबाय। थांनाय समाव नायदो खौसेथिखौ बयबो लुबैयो, खौसेनि बाथ्राखौ बयबो बुङो, नाथाय खौसेथियाव बे गावस्रानायाव बाहागो लायो। जायफोरा दिनै खौसे जादों बे गावस्रानायाव बाहागो लायो। कुनु आयदानि प्रिन्सिपाल गैयाजासे खालि खौसेथि जादों आरो खौसेथि गावस्रानायाव बाहागो लायो। बेबायदि मोनसे थासारि जागासिनो दङ। ओंखायनो गावनि गेजेराव बे बिमा बिफा आइ आफा रायजो राजाफोरनो बोखावलाव खालामनानै थुख्रा थुख्रि साननैसो बेजों साननैसो आंजों साननैसो जोंजों बेबायदि खालामनानै गैया। दिनै बयबो खौसे जा, दिनै बयबो खौसे जा आरो खौसे जानायनि गुबै मोनसेयानो जाबाय निमाहा होनो हानांगोन, बजबलायनो हानांगोन, गावनि गोरोन्थिखौ स्वीकार खालामनो हानांगोन। बेवहाय बयबो सानोबा आंसो गिदिर, आंसो मास्टार माइन्ड, आंसो मेन साइन्स फिल'सफिखौ आंसो बरनग्रोदों, सानस्रिखौ आंसो बरनदों, आंनि मुङै थांनांगोन। बेबायदि सानलायलायनाया जोंनि बर' हारियाव खौसे जानाय नङा। दुलाराय बर' फरायसा आफादा खौसेनि थाखाय फरायनायनि नाथाय बे खौसेया राजनितिनि थाखाय जानाय नङा। बे खौसेया सोरबा राजनिति खालामनानै जानाय नङा। बे खौसेया बर' हारिनि थाखाय जानांगोन, गोजोननि थाखाय जानांगोन। बे हारिया गुबै बर' हारियाव बिदा फंबाय अनलायलायनाय खौसेथि जानांगोन आरो बे हारिनि खौसेथिया बर' हारिनि उदांस्रिनि थाखाय जानांगोन। बेवहाय जों दुलाराय बर' फरायसा आफादा अरायबो दङ। दा बेनिखायनो बे समाव आं गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै। दुलाराय बर' फरायसा आफादा अरायबो हारिनि थाखाय खामानि मावनो समायखिरा लानानै आं मावथि लोगोफोरखौ खावलायदों। आथिखालनि लाइमोनफोरा बायदिसिना ड्राग्स जानाय, जौ लोंनाय, बायदिसिना थासारिया बांनायनिफ्राय बांनो हमदों। बेफोर थासारिनिफ्राय जों गोजानाव थानांगोन। ससियेल मिडियाया जेसेबां गाज्रि ओंखायनो बेफोरखौ जों मोजाङै बाहायनांगोन। मिरुनिफ्राय लानानै इउटिउब आं गासैबो बिबानगिरिफोरखौ रायज्लायदों जे सोलोंथाइनि खामानि मावनायाव जों थाद'नाय नङा। थाखो सेनिफ्राय मोजांसिन जायफोर स्कुल कलेज इउनिभारसिटियाव फरायगासिनो दङ साफ्रोमबो फरायसाया गोजौ सोलोंथाइ लानानै ओंखारनांगोन आरो बेनि थाखाय जों गोब्राब खामानि मावनांगोन। दा बेनिखायनो बेखिनि खोथाखौ बुंबाय आङो आरो जोबथारनायाव जिखिनि जोंनि हाबाफारिफोर सोलिगासिनो दङ बे हाबाफारिफोरखौ जोङो सालायलांबाय थानांगोन। फैबाय थानाय समाव जोबोद मोनसे क्रिटिकेल आरो मोनसे गोब्राब थासारि बेजों गुसु मेलेमजों जों जुजिनांगोन। गोनो गोथो जानो नाङा, जों बयबो खौसे जालांनांगोन। बेखिनि खोथाखौनो बुंबाय आरो जोबथारनायाव आङो स्लगान होनायखौ आं खावलायबाय। बेजों लोगोसे फंनैसो खोथा बुंनो थालांदों। बे जाहैबाय 6 कमिउनिटिनि इस्यु मोनदों हारिनि एसएसटि बेखौ जों सिसिवाइ हिसाबै होबथागासिनो दङ आरो होबथाबाय थागोन। जाय हारिनि एसएसटि जाया दानि थाखाय थागिबि मानसिफोरा थेर जागोन बेखौ जों मालाबाबो गोरलैयै जानो होनाय नङा। क्ल'ज नाम्बार 6 आसामनि कमिटि बे क्ल'ज नाम्बार 6 खौ जोङो गोदोनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि हेंथा गुबुन हारिनि आफादफोरा सोरबा हेंथा होदोंमोन नाथाय गासै आसामनि 24 ट्राइबेल आफादफोरा ज'यै गसंदों। बे क्ल'ज नाम्बार 6 खौ जों इमप्लिमेन्ट खालामोब्ला बिनि मेइन कन्टेन्टखौ सोलायनांगोन। बेवहाय मा बुंनाय जादोंमोन? असमियानि बयखा कागज, असमिया हारिनि राव थुनलाइ माने लिटारेचारनि बेजों लोगोसे बिथांमोनहा 100% मोननांगोन। एसएससि पार्लामेन्ट सिटारि जानांगोन बायदिसिनाखौ लानानै क्ल'ज नाम्बार 6 जों बे क्ल'ज नाम्बार 6 आव असमिया सोदोब थानायखौ बोखारनांगोन आरो असमिया सोदोब बोखारनो हायाबा जों गोसोनांगोन गासैबो ट्राइबेलफोरखौ बेवहाय सोनांगोन अब्लासो जों गनायनानै लागोन आरो नङाबा जों गनायनानै लानाय जानाय नङा होननानै जों सरकारखौ बुंगासिनो दङ। दिनै मोनदों हारिनि बेलायाव बिथांमोना बुंदों जे उन्दै हारिफोरखौ जायफोरनि एरिया सुबुं अनजिमा दङ बिसोरखौ खालामनायाव खहा जानाय नङा होननानै
मोनसे कनस्टिटिउसना एलाउ खालामा आरो बेनिखायनो बिथांमोना खालामोब्ला जों सिम्पल केस खालामनानै जों सरकारनि सिबिनाय जादों आरो बेनि उनाव जों रायज्लाय खालामोब्ला जों दिनै आसामनि ट्राइबेलफ्रा खौसेयै जों डिसिसन लानानै जे जेरैखि जाया बेखौ होबथानायनि थाखाय जों सिम्पल केस होनानै जों बन्द खालामगोन दा बेजों लोगोसे जों लेन्ड पलिसि फैनाय समाव जों बयबो बे लेन्ड पलिसियाव दिनै जोंनि मानसिफ्रा हाजिरा हायै बिबांनि हाजिरा बिथांमोना बेवहाय होनो नागिरदों बिनि अनगायै गोदान आयेन माखासे सेक्सन दं बेवहाय जाय जोंनि हा हुफोर बिथांमोना सेनानै लानो हायो बेबायदि माखासे आयेन सोनो नागिरदों फरेस्ट राइट एक्ट 2006 बेवहाय जोंनि ट्राइबेलफोरखौ हानि मोनथायखौ होदों नाथाय बिथांमोना बे आसाम निउ लेन्ड पलिसि बानायदों बेजों जोंनि मोनथायखौ सेनानै लानो नागिरदों ओंखायनो बे पलिसिखौ जों हेंथा होनांगोन आरो बेजों लोगोसे निउ इडुकेसन पलिसि बावैसो जों जागायदोंमोन जे हायार सेकेन्डारि सेक्सन बर' बिजोंजों फरायग्रा फराया दुलाराय बर' फरायसाफोरा जों नागिरो मानो हायार सेकेन्डारियाव इउनिभार्सिटि बर' बिजोंजों फरायानो दिनै मुलुगाव जेसेबां जौगानाय सोलोंथाइ मानसिफोर गुन गोनां सोलोंथाइ लानो हादोंफोर गैयाब्ला फिनलेण्डनिफ्राय लानानै नरवेनिफ्राय लानानै दिनै करियानिफ्राय लानानै गावनि बिमा रावजोंनो सोलोंनानै गुन गोनां सोलोंथाइ लागासिनो दङ दा बेनिखायनो जों बिमा रावजोंनो फरायनांगोन बिमा रावनि सोलोंथाइखौ गोख्रों खालामनांगोन बेवहाय दिनै गोनो गोथो जानायनि जेबो गोनां गैया ओंखायनो गभर्नमेन्ट अफ इन्डिया गभर्नमेन्ट अफ आसामजों निउ इडुकेसन पलिसिया इमप्लिमेन्ट जानायनि सिगां बर' मिडियामनि जेसेबां जेंना दङ बेफोरखौ फोसाबना खालामनांगोन स्कुलफोराव इनभेस्ट खालामनांगोन इउनिभार्सिटियाव इनभेस्ट खालामनांगोन इनफ्रास्ट्राक्चार थिक जानांगोन गोदान स्कुल कलेजफोर बेवहाय लुनांगोन टिचार ट्रेनिं सेन्टार बेवहाय लुनांगोन आरो जेसेबां आद्रा थानाय बर' मिडियामनि जेंनाखौ सुस्रांनांगोन आरो भारत सरकारनि मानसिफोरा बुंदों जे बे गासैबो सल्भ खालामनानै होगोन होननानै दा बेनिखायनो जोंनि खामानि मावनायनि सायाव गोबां मेसेज लागोन बेखिनिखौनो बुंनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय जय भारतनि जय